नमस्कार गिबियावनो आङो नोंथांमोनखौ खुलुमग्रोबाय लोगोसे नायगिरि गासैबो नायगिरिफोरखौ आं खुलुमनाय जाबाय। दा जोंना दिनै थार्ड प्रेस गुणोत्सव दिनै जागासिनो दङ। दा बेवहाय जोंहा गिबियावनो जायगानि एमएलए दङ बरा सार आरो जों लोगोसे जोंहा नावबैसा कलेजनिफ्राय डक्टर बर' सार दंफैयो एक्सटार्नेल रेगुलेटर आरो लोगोसे जोंहा डक्टर मिलि मेडाम दंफैयो रेगुलेटर हिसाबै। बेयाव जोङो दा मोजाङै मोजां सोलिनायखौ नुनो मोनदों। बेवहाय जोंहा खुदियाफोरनि आखल आखुजों लोगोसे सोलोंथाइनि मोजां फोसाबनायनि थाखाय बेखिनि गुणोत्सवखौ लानाय जादों। बेयाव जोंहा फरायसा फरायसुलिफोरा जाहाथे मोजां सोलोंथाइखौ मोननो हायो आरो बिसोरनि गियान सोलोंथाइ साहस बारायनाय बेफोरबायदि सुबिदाखौ मोननो हायो। बेनिखायनो बेवहाय जोंनि गुणोत्सवखौ फाथिदों। दा बे सरकारनि मोनसे स्किम, सरकारनि मोनसे आयदा। बेवहाय दिनै जोङो गार्जेनफ्राबो लेंहर नुजाफैदों आरो लोगोसे जोंहा एसएमडिसिनि सोद्रोमाफोर आरो बिदिनो गुबुन गुबुन बिबानगिरि गुबुन फरायसालिनिफ्राय इनभिजिलेटरफोर सारमोन सफैदों, बायद'मोन सफैदों। बिथांमोनखौ आं रोजा रोजा साबायखर बावदों। जाहाथे जोंनि फरायसालिनि गुणोत्सवआ मोजां जानानै थांनानै फरायसा फरायसुलिफोरा मोजाङैनो सोलोंथाइ लानो हायो, बेखौनो आङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै आङो बुंनायखौ दोनथ'नाय जाबाय। दा जोंहा दिनै जि गुणोत्सव, बे गुणोत्सवआव जोंनाव सानै ओरैनो एक्सटार्नेल इभेलुएटर हरदों। दा बे सासेया जाहैबाय नावबैसा कलेज लखिमपुरनि डक्टर प्रसाद ज्योति बर' आरो सासेया भेटेरिनेरि डक्टर बिथां डक्टर मीनाक्षी मेलि। बेजों लोगोसेनो जोंनो नायबिजिरगिरि हिसाबै जोंनो जोंनि गहपुर समस्तिनिनो एमएलए उत्पल बरा, मानगोनां उत्पल बरा बिथांखौ माने जोंनो दैथायहरदों। दा बिथाङा इतिमध्य दहाय फैनानै गासैबो हाबाफारिखौ, बियो फुंनि जि हाबाफारि, बे हाबाफारिखौ नायबिजिरजोब्बाय आरो लोगोसे गासैबो फरायसा फरायसुलिफोरजों गार्जेनजों बिथाङा सावरायलायनानै इतिमध्य जोंनिफ्राय बिदाय लानानै दा थांबाय। दा थेवब्लाबो बे हाबाफारियाव जोङो गुणोत्सवजों लोगोसे जिहेतु जोङो मानगोनां जोंनि समस्तिनि एमएलएखौ मोननो हादों। बे मोननो हानायाव जोंहा जोंनि फरायसालिया जिहेतु पिएमसि फरायसालि, बे पिएमसिनि जों मोनसे गोदान बिल्डिं लुखांबाय। दा बे गोदान बिल्डिं लुखांनायखौ जोङो एमएलए बिथांखौनो जोङो बेखेवहोबाय आरो लोगोसे बिनि उनावनो जोङो बिथांखौ बिफां गायनाय हाबाफोर लादोंमोन। बे बिफांखौ गायनानै बे बिथांखौ बिदाय हरनो हाबाय। गोजोन्थों। ओरैनोथ' गुणोत्सवआ जे आसाम सरकारा मोनसे बिराद इनिसियेटिभ लादों जे सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय, सोलोंथाइनि जि क्वालिटि, बे क्वालिटिखौ गुनखौ जौगाहोनो थाखाय मोनसे बेयो प्रसेस्टा। आरो बे प्रसेस्टानि दारै सरकारा नैबेखौ दिहुननो नागिरदों जे मोनसे फरायसालियाव फरायसा फरायसुलिफ्रा बिसिनि रोंगौथिया बेसेबां, बिनि मानदण्डखौ सुनो थाखाय बे पदक्षेपखौ सरकारा लादों। आरो लोगोसे जुदि बे फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि जि माने रोंगौथिया जुदि खमब्ला, क्वालिटिया खमब्ला, हयथ' बेयाव गोदानै जि माने रिमिडियेल टिचिं बेखौ खालामहोनो हानाय बायदि बे प्रसेसटाखौ लानानै गुणोत्सवखौ माने सरकारा बेबायदि सालायलांगासिनो दङ। दा बेबायदिनो दिनै जोंनाव बे गुणोत्सवआ दिनै सोलिदों। नोंथांनि फरायसालिनिफ्राय माबायदि रिजाल्ट मोनगोन होननानै सारा सानो दा? रिजाल्टआथ' जे जोंहा एक्सटार्नेल इभेलुएटर दिनै जोंनियाव दङ, बियो गासैबो जोंनि रेकर्ड पार्टी लोगोसे फरायसा फरायसुलिफोरनि माबाखौ नायनानै बे गोजोननायखौ फोरमायगासिनो दङ। दा रिजाल्टआथ' फरायसा फरायसुलिफोरनि सायावसो सोनारगोन, बिसोरो बेसेबांसिम हादों बिनि सायाव सोनारगोन। गतिके ओरैनोथ' आसा खालामदों मोजाङानो जानांगौ, बेखौ आसा खालामनाय जादों आरो।